जोङो खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय जोबोद दुखुयै फोरमायनो गोनां जादों जे जोङो सानथामनि हाबाफारि लानानै 7, 8 आरो 9 जानुवारि 2025 हाबाफारिखौ जों लादोंमोन। गिबि साननि हाबाफारिया खोब गाजा गोमजायै जालांदों, मेहेर गोजाङै। मैयानि हराव खोब गिदिर अखा हानायलाय गासैबो जोंनि थान्दै थाग्रा केम्पफ्राव दैजों बुंजोबनानै बेयाव खुनु थान्दैया थानो हानाय मोनसे परिबेस दा गैया। जोङो दिनै नैथि साननि हाबाफारि फिरफिला बिरहोनाय आरो बिजाब बेखेवनाय बे हाबाफारिखौ जोङो खुंफुंबाय। जिहेथु थान्दै बादायाव थान्दैफ्रा थानायनि खुनु परिबेस गैला, लोगोसे जि संनाय खावनायनि जायगामोन, जानाय लोंनायनि थाखाय जि बेबस्था खालामदोंमोन, बेयावबो दैजों बुंफबनानै खुनु परिबेस मोनसे गैला। बेनिखायनो जोङो खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय जोङो मोनसे सावरायलायनायनि गेजेरजों बानजाय आफादजों आरो जोङो सावरायलायनायनि गेजेरजों मोनसे सिद्धान्त लादों जे जोंनि जानो गोनां जि मोननै डेलिगेट सेसन दंबावोमोन, जोंहा सेथि डेलिगेट सेसना जोबलांदों मोजाङै मोजां, नैथि आरो थामथि डेलिगेट सेसन दंबावोमोन जोंहा। बै डेलिगेट मोननै सेसनखौ जोङो सानसे नैबे ओनसोलावनो जोंहा बानजाय आफादा फोरमायदों, जिहेथु सानथामनि हाबाफारिमोन, बिथांमोना जोंनि डेलिगेट मेलखौ जोबनो हायैयाव बिथांमोनहाबो दुखु फोरमायदों आरो बिथांमोनजों सावरायलायनायनि गेजेरजों मोनसे सिद्धान्त जादों जे सानसे स्पेसियेल डेलिगेट सेसन बे जायगायावनो बिथांमोनहा थामथिम खालामनानै जोंनो होगोन आरो बे डेलिगेट सेसनखौ जोङो दिनै 11थि बोसोरारि जथुम्मानि जि डेलिगेट सेसन, बे सेसनखौ बै सानसेनि हाबाफारि लानानै जोङो फोजोबगोन जोंनि सावरायलायनायखौ। बेनिफ्राय जिहेथु गाबोन गेवलां मेल मोनसे दंमोन, जोङो गेवलां मेलखौबो खोब दुखुनांथाव, जिहेथु फिल्डआबो बेबायदि खुनु परिबेस गैला, बेनि थाखायनो गाबोननि गेवलां मेलखौबो जोङो केन्सेल खालामनो गोनां बायध' जाबाय। अब्ला जेबो हाबाफारि गैखाला? जोंना दिनैनिफ्राय गासैबो हाबाफारिखौ जोङो केन्सेल खालामबाय, दा मोना बेलासिनिफ्रायनो। थिगे गासैबो रायजो राजाफ्रा जिहेथु अखानि बोथोराव जोंखौ जिबायदि मदद खालामबाय, नैबे ओनसोलनि रायजो राजाफ्रा जिबायदि अखा सिजानानै अखा सिं सिं जिबायदि बेबहार माने बेबस्था जोंनो खालामनानै होबाय, आरो जोङो नैबे ओनसोलाव जों नायजोबदों, जोङो एक'मेट खालामनो हानाय माबाफोर इनफ्रास्ट्राकचार दं नामा जों नायदोंमोन, खिन्थु खुनु इनफ्रास्ट्राकचार जिहेथु नैबे ओनसोलाव गैया खाथि खालायाव, आरो गुणत्सब जाबाय थानायनि थाखाय फरायसालिफोरखौबो गंफा गंनै दंमोनबाबो जोङो बेफोरखौ बाहायनो हानाय मोनसे अबस्थायाव गैया। बेनिखायनो जोङो नैबे सेसनखौ बेयाव दोनथ'नो गोनां बायध' जाबाय।